दा नायनानै लादों नै लोगोफोर जोंना बेबायदिनो पर्बतजरा फोजौखां क्लाबनि फुटबल अपेनिं सेरेमनियाव मोसानो थाखाय बेबायदिनो गोबांथार लाइमोनफोरा मोसानो सोलोंगासिनो दङ नायनानै लादों नै लोगोफोर जोंना नै बेबायदि बुरै पार्टियाबो ओरैबायदि मोसानानै दिन्थिफुंखागोन दा बिथांमोनाबो सोलोंगासिनो दंखायो दा ग्रिद ग्रिद मोसागोन आरो फैबावगोन गोबांथार दङ हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खेबसेबाव फिन बरायनानै लाग्रोबावनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय बे भिडिअआनो जादों जाहैबाय जोंना थांनाय सेप्तेम्बरनि 4 थारिखआव बेबायदिनो जोंना पर्बतजरा फोजौखां क्लाबा बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ अपेनिं खालामनो गोनांमोन मानो होनना बुङोब्ला जोङो माखासे फिल्डआ एसे दै थानायनि बेलायाव जोङो बेबायदिनो फुटबल खेलाखौहाय थांनाय सेप्तेम्बरनि 4 थारिखआव होनाय जायाखिसै जोङो एसे फावसायनो गोनां जादोंमोन दायो जोङो बेखौहाय बेबायदिनो फिल्डखौ दा जोङो मजबुत बानायफिनबाय नै दा जोङो बेबायदिनो सेप्तेम्बरनि 18 थारिखनिफ्राय जोङो खेलाखौ स्टार्ट खालामफिनसिगोन जोङो बेबायदिनो 18 थारिखआव अपेनिं खालामगोन बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजाफोर बयबो लैहोर लैहोर फैनानै फुटबल खेलाखौ नायफैनो हागोन दा जोङो टिकेटनि बेसेनखौबो बारा खालामनाय जायाखै जोङो 40 थाखा खालामनाय जादों आरो सियारबो दं सियाराव 60 थाखा टिकेट लानानै आरामसे सियाराव जिरायनानै नायनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंना आर्टिस्टआबो फैखागोन जोंना रिंकि ब्रह्मआनो फैगोन बेजों लोगोसे सानै आर्टिस्टफोर फैफागोन दा रिंकि ब्रह्मआ बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव बायदेमलाय सिदेमलाय मोसानानै दिन्थिफुंगोन नोंथांमोना आरामसे जिरायनानै गावबागाव जायगाफ्राव जिरायनानै नायनो हागोन दा बेबायदिनो जोंना रिंकि ब्रह्म सिस्टारा इउटुबारबो आरो बेजों लोगोसे पुलिसबो आरो बेजों लोगोसे एक्ट्रिसबो बेबायदिनो नोंथांमोना दाब दाब जायगानिफ्राय लैहोर लैहोर फैनानै बिथांखौ मोगथाङाव लोगो लाफैनो हागोन बेबायदिनो नोंथांमोना दासिमाव गोबांथार बर' फिल्मफोरावसो बिथांखौ नुनो मोन्दोंमोन दा आरामसे फैनानै मोगथां महराव लोगो लाफैनो हागोन खेलायाबो जोबोद इन्टारेस्टिं जागोन जोंना टीमा अपेनिं हिसाबै दङ जाहैबाय फार्स्ट राउन्डआव जोङो गेलेगोन जोङो दिनावहाय खेबसेल' खेला होनाय जादों अपेनिं हिसाबै गेलेगोन जाहैबाय जोंना जारागुरि जिबिएफसि भार्सेस रयेल असम नोंथांमोना निस्सय फैनानै आरामसे बे खेलाफोरखौ नायफैनो हागोन आरो दा जोंना ओरैबायदि पेन्डेलफोरखौबो बानायनायनि दोनखादों जोङो बेखौ ओरैबो बोखारखायाखै आरो बेजों लोगोसे नैबेयावहाय गाबोननिफ्राय लुबावनाय जासिगोन आरो बेजों लोगोसे नैबे गांसोफोरखौ क्लिन गासैबो मेचिनजोंहाय हानाय जासिगोन आरो दा लोगोफोर जोंना खुनु फावसायनाय गैला जोंना बेबायदिनो 18 थारिखनिफ्राय जोङो खेलाखौहाय स्टार्ट खालामफिननाय जासिगोन दा बयबो लैहोर लैहोर फैनानै फुटबल खेलाखौ नायनानै जाफुंहोफैनो हागोन मेहेरगोनां खालामफैनो हागोन आरो दा लोगोफोर नै जों बेबायदि थैयार खालामगासिनो दङ नै ओरैबायदि बेफोरखौ सिन बोगासिनो दङ बेजों लोगोसे जोंना अट'आबो एनाउन्स होखांखाबाय नै ओरैबायदि अलरेडिखा माइकफ्रा सिङावनो दङ नै लोगोफोर नायनानै लादो नै जोंना नै माइकफ्रा सिङावनो दङ पुरा एनाउन्स होनानै फैखाबाय जोंना 18 थारिखनिफ्राय स्टार्टिं जासिगोन जोंना लामानिबो खुनु प्रब्लेम गैया लोगोफोर जोंना ओरैबायदि लामाफ्रा थाम्फै गादलेलायनायनिखा आरो खुनु जोंना टेनसन गैखा लामानि थाखायबो आरामसे नै हाइरडआनो बेनो जादों जाहैबाय मेन रडखा ओरैबायदि टेनसन गैया जोंना मेन रडजों एटाच हनै गारिया थांबाय दा लोगोफोर नै लामाया बेनो ओरैबायदि टेनसन गैया नै ओरैबायदि थाम्फै गादलेलायनाय खुनु टेनसन गैया लामानि थाखाय आरो बेजों लोगोसे एटाच नै फुटबल खेलाया बेयावनो जागोन आरो लामानिफ्राय ओरैबायदि ससेल' मानस्लायनानै थांनाङो अब्लानो जोंना पर्बतजरा फोजौखां प्लेग्राउन्डआ मोनबाय आरो दा खुनु टेनसन गैया लोगोफोर बेजों ससे थांबावोब्लानो खैला मैला बाजार मोनो ससेल' थांनांगौसै अब्लानो खैला मैला बाजार ने मुलेक औ दा खुनु टेनसन गैया आरो ओरैबायदि हाद्रिबो जानांगौ लागि गैया दा बेनिखायनो आसा खालामदों बयबो फैनानै आरामसे नै बेयावहाय जिरायनानै हान्थु सोमाव सोमाव फुटबल खेलाखौ नायनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंना रिंकि ब्रह्म सिस्टारनि डान्स पारफरमेन्स खालामनायखौ हान्थु सोमाव सोमाव नायनो हागोन सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो